बिटिआरनि गुबुन गुबुन जायगाफोराव दासान्दि बिपिएफ दोलोआ मावथिफोरखौ लानानै मेल मिटिं खुंगासिनो। नंगौ, दिनैबो धनस्री ब्लक कमिटिनि सिङाव बिपिएफ दोलोआ हानजा सुनाय आरो जथुमनायखौ नुनो मोन्दों। धनस्रीनि बेलथरि गेलेग्रा फोथाराव खुंनाय दोलोनि जथुमनाय मेलावनो बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया बाहागो लादों। गोबां रोजा मावथिफोरनि बाहागो लानायाव हाग्रामा महिलारिया दोलोखौ गोख्रों खालामनाय आरो खुंथाय सरकारखौ गोख्रों रावजों सावरायदों। बे मेलावनो बिपिएफनि एमसिएलए प्रेस मुसाहारिया बाहागो लानानै बिटिआर सरकारनि हेंथायै गोख्रों बाथ्राफोरखौ बुंदों। बिथाङा बुंदों, फैबाय थानाय समाव बिपिएफ सरकार जागोना रोखायैसै। प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि गोरोबथानि बाथ्रा बुङै बुङै रायजो राजाफोरखौ थगायगासिनो होननानै गोख्रों अजद खालामबावदों बिपिएफनि एमसिएलएआ। धनस्री ब्लक कमिटियाव जोंहा सेन्ट्रेल कमिटियाव डिसिसन जाखानाय बायदियै दिनै मोनसे रिलिजों लोगोसे जोंनि गासै ब्लक कमिटि, प्राइमारि कमिटि, भट कमिटि आरो बिपिएफनि कर्मिफोरखौ लोगो हमनायनि हाबाफारि लानानै जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि सारा दिनै फैदों नैबे बेलथलि गेलेग्रा फोथाराव भुपेन हाजरिका रंगमन्चनि नैबे रंगमन्चआव। आरो बेखौनो आं फोरमायनो सानदों, दिनै जेरैबायदि हाग्रामा महिलारि सारा फैनानै बेहाय नुजाफैनाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा जेरैबायदि लोब लोब फैनानै जेरैबायदि माने मदद आरो हेफाजाब होदों, बेनो फोरमान जे फैबाय थानाय 25आव बिपिएफ सरकारा माने गभर्नमेन्ट फैफिनग्रा फाइनाल आरो 26आव एमपि इलेक्सनाव गेलेब्ला बिपिएफआ देरहागोन, बेनो फोरमान। ओंखायनो दिनै आं नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों जे बर्थमान प्रमद बर'आ जे खोथाल' मावो बा खोथाल' बुङो, खामानि मावनो हायाखै। बिथांनि खोथा बुंनाया मिनिंलेस आरो बिथाङा सुखिनि खोथा बुङै बुङै माखासे रायजो राजाखौ थगायदों। रायजो राजाफ्रा बेखौ मोनथिजोबखाबाय। ओंखायनो जोंखौ जेब्ला गामियाव थाङो जनसाधारन रायजो राजाफोरखौ जों बुंहैयोब्ला बुङो बिथांमोना जे बिटिआर मोननानै जोंहा लस जाबाय, बिटिआर मोननानै जोंहा उन्नति जायासै, बिथांमोना बेखौ बुंनो नागिरो। आरो दानि बिथांमोननि सरकार जिथु खुंनाय, बिथांमोननि जायफोर मेम्बार, चेयारमेन, बिथांमोननि जायफोर गभर्नमेन्टआव थानाय मानसिफ्रा जिबायदियै दुर्निति पिएमएवाइ न'निफ्राय लानानै एमजिएनरेगानिफ्राय लानानै अरुनदय आसनिफ्राय लानानै जेरै बिथांमोना चेयारमेन मेम्बारफ्रा जिबायदि फैसा खांगासिनो दङ, बे फैसा खांनाया कारापसन नङा नामा? बेखौ मालाय रायजो राजाफ्रा बुजिदों, बेखौ कारापसन बुङा नामा? दा बेखायनो जों नुदों दिनै बिथांमोना जिथु दिनै खामानि मावनो हायाखै, माखासे लाइबिलिटिस होगोन होननानै जेरैबायदि 20%, 15% बिथांमोननि माखासे इउपिपिएलनि कर्मिफ्रा माखासे दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि फैसा खांथिंनायाव मुखुब जानानै दं, बिथांमोना फैसा खांनोल' रोंगौ, माने उन्नयननि खामानि मावनो हायाखै बिथांमोना, बेनो मोनसे फोरमान आरो। मुंख्लंफोरनियाथ' थांनाय बारनि जिथु एसेम्ब्लियाव जोंना प्रमद बर' बिथाङानो स्वयं एसेम्ब्लियाव बुंदों आरो जों नुदों आसाम सरकारा देग्लायनि बाजेटआव मथा मथि 500 जन जायफोर बड'लेण्ड मुंख्लं बे न'खरनो होनो थाखाय अलरेडि फैसाखौ बाजेटआव लाखाबाय। दा जोंना बिटिसि गभर्नमेन्टआ स्टेटनिफ्राय फैसाखौ लाना फैनानै मुंख्लं न'खरफोरनो राननाल'सो होनांगौ। दा बेखौ मावनो हायाखै बिथांमोना, अलरेडि फैसाया स्टेटआव दंखायो। दा खोथाया जाहैदों मानो मावनो हायाखै, कुइसना बिसोरना मानो मावनो हायाखै? मावनो हानांगौमोन। आरो जों नुदों बिथांमोना जायफोर माने मुंख्लं न'खरनि माने व्यक्तिफोरखौ लाबोनानै साननैसो चेक होनायखौबो जों नुदों। आरो बै मुंख्लं न'खरनि जायफोर माने न'खरनि मानसिफ्रा बुंदों चेकखौ होनानै जास्ट बिथांमोना मोनसे एडभार्टाइसल' खालायदों होनना बुंदों। जेब्ला चेक होखांनायनि उननिफ्राय जेब्लानोखि बिथांमोननि एकाउन्टआव फैसा मोननांगौ फैसा मोनाखै, दा बेफोर मा? बेफोरखौ मा होननानै बुंगोन? बेफोरथ' मोनसे लाजिफोनांनाय नङा होमबा? जायफोर दिनै बर' हारिनि थाखाय, बिटिसि ओनसोलनि थाखाय थै आरो जिउ बावनानै दिनै गावनि जिउखौ बावसोमबाय आरो बिथांमोननि मुंख्लंफोरखौबो मोननांगौ जिथु माने सुबिदा आसाम सरकार आरो भारत सरकारा होनाय फैसाखौ बिथांमोना थगायोब्ला आरो बिनिख्रुइ बांसिन दुखुनांथाव लासिं सिं मा थानो हागौ, बेनो बिथांमोननि मावनो हानाय केपासिटिखौ बेनो फोरमायदों आरो। ओंखायनो आं खावलायदों बिटिसिनि गासै बर'जों लोगोसे हारि माहारि रायजो राजाफोरखौ खावलायदों, बिथांमोना जुदि बिटिसिखौ सरकार खुंबाय थायोब्ला कुनु फैदो बिटिसिखौ बिथांमोना उन्नयन खालामनो हाया। ओंखायनो जोङो नुदों दा हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोर सरकार खुंनानै जेरैबायदि जिबायदि बिथाङा जोंनो मोनसे दिन्थिलांबाय आरो बिनिफ्राय पुनराय आरो जों रायजो राजाफ्रा नुदों बे 5 बोसोराव जों भुल खालायबाय, हाग्रामा सारनो जों भट होयैयाव भुल जाबाय होननानै बुंदों। दा बिथांमोना दिनै पुनराय हाग्रामा सारनो भट होनानै देरहाहोफिननो थाखाय रायजो राजाफ्रानो जानजि खाफ्रादों आरो। प्रमद बर'नो भट होफ्लांनानै भुल जाबाय होननानै रायजो राजाफ्रा बुङो। ओंखायनो दिनै नुदों जे हाग्रामा सारखौ पुनराय सरकार फैनायखौ रायजो राजाफ्रा खावलायदों आरो। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि।
थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।